पुइलानो खापां दावकताय बुहुक सं फाइनाय 12 तारिख 3 मास 2020 शनिबारनि सालो आगरतला आष्टबलनि नखलाओ कायसा लुकुथुम पान्दा कतरमा आंना तिप्रा मथानि ओ लुकुथुम पान्दानि बागै तिनि चाम्पर पेजे खबजाक आइदांकुल सिकारिबारि दागुमानि लुकुरक तिनि तिप्रा मथानि सामुंतां तंनाय रक तिनि कामिं कावै लामा लामा लेरिखायै तिनि लुकुरावनो बुजगैखा खोना नरक मिसिलो हिमदि ओ मिसिलो थांगै जतन तिप्रा मथानि उत्साह खायै तिप्रा मथानो जों कुपलाखि फुनुंलायनो हिनिबो कग्रलायखा फियाबा तिनि ओ तांबुतां लुवाजि मुंखा YTF नि वार्किं प्रेसिडेन्ट बरमगोनां प्रस्मित देबरमानि तैदुल मुंबाय तिनि ओ सामुं तांबुतां तांजागै दंगो फियाबा ताई आबो सिमिं बया ताबुकबो तिप्रा मथानि बाना रमियाखो ताबुकबो तिप्रा मथानि याग रमियाखो हंके ताबुकबो याग रमै मानखो ताबुकबो बाना रमै मानखो हनै कग्रिखा ताई ताबुकबो तिप्रा मथानो हामजे आं दंनाय रक ताबुकबो जरातंखो तिप्रा मथाव थांनानै बागै हायनि बागैनो फाइनाय 12 तारिख 3 मास 2022 नि बागै लुकुथुम पान्दाओ आगरतला आष्टबलनि नखलाओ थांगै ओ मिसिल खानानै बागैबो कामिं थांगै तिनि लुकुराव बाय कक सालायखा आइदांकुल सिकारिबारिनि ताखुक ताई बुहुक सं आइदांकुलनि सिमिंसिनि कक्टमा थुमु रहनाय आनन्द कुमार देबबर्मा बिरु रिपर्ट चिनि कक टिभि आमथानि दामदे बुजुना खाबाय खबाय खबर जागु खबरखा सिदारबारे English itu bahasa ini. Kung aydrop, as aydrop simi ongkolai mani mai tosa layak ho, ngai tabuk di boni ko prai duita pasi tongo, ngai mai roki jami song salai nai chung, sai mano tini chung pura tini 11 tarik khana pungai ke 12 tarik sini khana ni je mas gathering, o gathering bagai chung jotto lukurong jotto paraono jotto kamion thangoi chung awai khai tongo, jate jotto no sin tiprasa jotto no ek khai thangoi, jate sini tiprasa roni fan. Nungani abang saya tu cuma, kami ni besar interview rimeli hasi. Tambah fungaidro mokor mani maya kui tongka, mana emon obsta pur area kotor hasi. Ini mana sungkabama area kotor tongka, tahu payah kotor. Ini hor pray, noja dosta bajian cung, amo hai. Mana jate kaisa nopon bat kuri jat, cung amte hai ke ini mo sini buba gran thansan mari je, kena sini getar tiberlen ni je awareness oje mas gathering kami tu cung abai kai. Te plusin thansan busli bos cung piru cung. Hanok mon porele te boro thanan nei. Mon pore sin mo bisiwo 5টা ওয়াট tongo 5টা ওয়াট মিসিংও তাবু মোটামুটি 2টা পাই tongkha te 3টা ওয়াট tongkha মানে কাইসা ওয়াট ফোন বাদিয়া কাইসা নক ফোন বাদিয়া जों जतनगो हाबुइनो जतननो सिनि थानसानि मारिने बुसलै जों पिरै थांनाय हामबाय नरक साइमानो सिनि खना फुंगायखैनो सिनि जे सिनि 19 दफरा तिप्रासारावनि सिनि बोबाग्रानि तुइदुल मंबाय काइसा सिनि आस्तबल मयदाना सिनि काइसा मास गैदारिं हिउज गैदारिं उइ तंगो जों तिनि आबनो रुगुइनो सिनि आश्रमबारिनि ताउ सिगारेबारि विलेज कमिटि व जों हापुं हारं माने सारा दुनिया जत्तो जागानो पुबागै जोंगो थानसानि मारि सिनि खनानि ओ जे सिनि ओ मास गैदारिं नो जों आवै खलाय तंगो आं आबनो खसाना मुसुंगो सिनि हास्तनि जत्तो लोगरंनो खना सिनि 19 दफा तिप्रासारनि काइसा जों सिनि फान फुनुंनानि आसु गुजुग्रे जों साजागै दंगो तिप्रासार कोनदिनो थानसांगै माया किन्तु जों खनानि जे सिनि जनसभा जे मास गैदारिं सिनि बोबाग्रानि तुइदुल मंबाय उं तमने बिसिंगो जों फुनुंना ना थाङै दंगो जे सिनि 19 दफा तिप्रासारक आगिनि लिडारक बाय साब जायगा फानो ताबु बोबाग्रानि तुइदुल मंबाय बोबाग्रानि लिडारशिप बाय सिनि 19 दफा तिप्रासार जतन थानसां लायजाक आबन बागैनो जों जत्तो जागानो जत्तो आमसायनो सारा तिप्रा जत्तो जागानो तामहिनि हरनो हर सालनो साल हियावै सातंनो सातं हियावै हाफंनो हाफं हियावै जों जत्तो जागानो पिपराक लायै बोबाग्रानि थानसानि बुसुलि पिलै दङ जों आबनो कक खसाना मुसुंगो नरक मो आमसायनि आनि स्पेशली आश्रमबारिनि जत्तो लोगरंनो आं कयना मुसुंगो जाते नरक खाना जानि नंनि सामुं हुबुं खिबिफानो
जाहाथे सिनि ओ गेट आरिंग थाङै जों थाङै पाले मलेखाय सिनि जे जनसभा जों आबो मोजां दिनानै आबो सिनि मोजां दिना सिनि आबो सिनि मिया ओ सिनि जनसभा नि बिसिं तुइ जों सिनि ता दिल्ली हांगर जे आसुक जाक सिनि बिजेपि गभर्नमेंट जों आबो नरेंद्र मोदी जेते अमित शाह जों प्रणाम जों सिनि तिब्रा सारक ताबुक तुंगते निलाथाय तंलिया सिनि 19 दफरा तिब्रा सारक सिन मान थाइनो बाहाय नाना नां डेमोक्रेसी नि बिसिं तुइ जों ओ डेमोक्रेसी नि फान जों खाना फुरुंनाय आसुनो कयना मुसुंग न जत्तनो खाना सिनि तिब्रा हास्तिनि जत्तो लोकरक स्पेशली सिनि आसाम बारिनि जत्तो लोक ताखुक बुखुकते अकरा चाकारो नंग आबनो कसाना मुसुंग जाते जेसेकाबनो खाना जों हम तो तंगा पाले मुलके थाङै सिनि बुबाग्रानो तुइदुलै सिनि थानसानि मारि सिनि तिब्रा सानि जे जों सभा जे डेमोक्रेसी नि सभा जों हुनुक सिनाय तामबा हिन्दी सिनि जे डिमान्ड सिनो गेट ट्रिपल डिमान्ड जों आबो दाति दातिनो मानना थाङै दङ आबनो आंको कसाना मुसुंग जाते खाना केबो जानजानि नगनि हुकनि सामुं खिबिबानो जों आजागा थाङै सिनि तिब्रा सानि फान जों फुनुना नांगौ हामबाय Madam norok tini tamni bagai kami wa munga tibra mathani bana ramboi hekaba berelai himba tonglai sung kami go benar nung bere ma karon khayo ma hai sung khana agurtara wa astabar ma to bubagrani chaitung bai misirot meeting go thana bagai mane kami bere rai jotoni parani takhuk tai bukuk songno sajak ta korbo gota bubagrani misirot thana bagai ga bosorok thangan rong hni nung khaklai आं खाख्राय माखा तो माने गोबां थांनानै खाख्राय दा ga apni yagolote lokorong kasar mung torato गुरुकुरमना कसर मं दङ बरबो कसुमाय बागसुंबो फुंआय द्रमनि हते निम्बुय बरकमा साबाय माने बरक थाङा गायबो apni yagolote biang thana rong hni bukharo ko songui चिन मसिगारि बारि जे आमचाइ दं माने जतन थांनानै नै फानसुराय